मे दाननि 3 अक्ट' गोजोन फुंबिलिनि गोजोननाय जासिग्रोनाय जाबाय। अन्नानै चेनेलखौ लाइक खालाम आरो सोरबाफोर साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम। दानिया फै जोङो मोननैसो खौरांखौ मिथिनानै लानि। गाहाय खौराङाव दङ XNDFनि रेन्जेन गयारि जि राफोद बिथाङा मैया अबथिरा नखरखौ गारनानै जिउ हगारनानै बे मुलुग संसारखौ नागारनानै थांनो गोनां जाबाय। बिथाङा सासे बर' हारिखौ मोजां मोनग्रा बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनाय सासे बिर जोहोलावमोन। नाथाय दिनै थाखा फैसा रां खावरि गैयिनि जाहोनावहाय दिनै गावनि बेमारखौ चिकित्सा खालामनो हायैनि थाखाय गाहामथार नायनानै लानो हायैनि थाखाय बिथाङा दिनै अबथिरा जिउ नागारनानै थांनो गोनां जाबाय। बिथाङा बिबुआवहाय गाराय दङमोन आरो किडनि डाउन जादोंमोन आरो लेबार फांसनावहाय गाराय जाबायमोन होननानै जोङो मिथिनो मोन्दों आरो जन्दिसजोंबो साग्लोबजादोंमोन होननानै जों मिथिनो मोननाय जादों। बेफोर बेमारखौ नायनो थाखाय थोजासे रां खावरि गैयिनि थाखाय अबथिरा जिउ गोमानो गोनां जाबाय होननानै बिनि अनजालि बिसिया फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। आरो नखरनि सुबुंफोर आरो ओनसोलनि सुबुंफोरा बेबायदि फोरमायदों, बर' हारिया माब्लानिफ्राय उदांस्रि मोनबावगोन? गोबांथार MLA MPफोर गेदेर गेदेर सुबुंफोर दङ, नाथाय दिनैसिम बेबायदि सेक्रिफाइस खालामनाय गोबां बिर जोहोलावफ्रा दिनै अबथिरा जिउ गोमानो गोनां जाबाय। आरो गोबां दिनैहाय XNDFफोर जेलाव जोबजानानै बेमार जानानै दङ, बिसोरखौबो दिनै माब्ला नायसनगोन होननानै दुखु मोननायजों दिनै फोरमायनायखौ जोङो नुनो मोननाय जायो। मैयानिफ्राय गाजा गोमजायै रं बिरं समायना रमायना बर' हारिमुजों बर' हारिनि सिनायथि आरो हारिमुजों सोमोन्दो थानाय 61थि बड' साहित्य सभाखौ रंजा बाजा लोब लोब गोबां सुबुंफोरनि नुजाथिनायावहाय बेखेवनाय जादों। दिनैबो आरो गाबोनबो बे सभाया जागोन, बिनिखायनो गासैखौबो लोब लोब फैनानै लोगो लाफैनो थाखाय प्रमद बर' बिथाङा खावलायदों आरो गोबां सुबुंफ्रा बेवहाय लोगो लाफैगोन। आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला 4 अक्ट'आवहाय मेघालयानि गिबि मन्त्रि आरो सिक्किमनि गिबि मन्त्रियाबो लोगो लाफैगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। आरो मिथिनो मोनबावनाय बायदिब्ला भारतनि हादोरगिरि रामनाथ कविन्दआबो बिथाङा 4 अक्ट'आव लोगो लाफैगोन आरो जोंनि आसामनि रायजोफोराबो लोगो लाफैगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। गोबां सुबुंफोरानो कमेन्ट खालामनानै बुंहरदों, बड' साहित्य सभायाव गोबां पलिटिकेल हान्जाफोरनि फट'सो नुनो मोन्दों। दिनै बियो बर'नि मोनसे हारिमु आरो जारिमिननि थाखायसोमोन आरो बर' हारिखौ सिनायथिनायसोमोन। बिनि थाखायनो दिनै बर' हारिनि थाखाय जिउ बाउसोमबोनाय गोबां सुबुंफोरनि फट' आरो गोबां मुसुखाफोरसो थानो गोनांमोन। नाथाय दिनैहाय बर' हारिखौ मोजां मोनै आरो पलिटिकेल हान्जाफोरनिसो दिनै फट' सेबखांजानानै साफायनानै दोननायखौसो नुनो मोन्दों। बिनि थाखायनो बियो गोरोन्थि होननानै गोबां सुबुंफोरा कमेन्ट खालामहरदों। बिनि थाखायनो आङो दिनैहाय आंनि बे निउसनि गेजेरजों बेखौ लाबोफानाय जाबाय। बिथांमोननि फोरमायनाय बायदिब्ला, बिथांमोननि लुबैनाय बायदिब्ला बियो जाहैबाय दिनैहाय भुल गोबां पलिटिकेल हान्जाफोरनि दिनै बेवहाय बेनार थानाय आरो फट' थानायफोरा। बिनि थाखायनो आङो बे आंनि निउस चेनेलनि गेजेरजों बेखौ फोरमायफानाय जाबाय। मैया गोबां उकिल गगैनि दैदेननाय रायजो दलनिफ्राय नागारनानै आम आदमि पार्टियावहाय गोबां सुबुंफ्रानो दिल्लीयाव थांनानै जयेन जाहैदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। गोबां समावहाय BJPयावहाय लोब लोब थांनानै जयेन जाहैनायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन। दा उल्था जोङो आम आदमि पार्टियाव लोब लोब थांनानै जयेन जाहैनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। मैयाहाय दिल्लीयाव थांनानै मनज कुमार धानवार, कमल कुमार मेधि, दीपांकर कलिता, अनुरुपा डेका, दिव्यज्योति शर्मा आरो गोबां लोगोफ्रानो थांनानै दिल्लीयाव आम आदमि पार्टियाव जयेन जाहैदों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। थांनाय GMC इलेक्सनावबो सासे देरहानानै दरजा खुलिनायखौ जोङो आसामाव नुनो मोननाय जायो। फैगोन समाव मा जोंनि आसामावहाय BJP आरो आम आदमि पार्टिनि गेजेराव पलिटिकेल फाइट जागोन नामा, जोङो बेखौ नुहुरनाय जायो। दिनैहाय गोबां जायगायाव कर्नाटका, उत्तराखन्ड गोबां जायगायावहाय जोङो BJP आरो आम आदमि पार्टिनि गेजेराव फाइट जानायखौ नुहुरो। जोंनि आसामावबो फैगोनाव बेबायदि जागोन नामा, बेबायदि सन्देहखौ जोङो नुहुरनाय जायो। बाक्सा जिल्लानि बरपेटा सन्दिपुरावहाय
राजेश गयारि 30 एप्रिलनिफ्रायनो गोमानानै दङ। न'निफ्राय बैसागु फांसनावहाय नायनो थाखाय ओंखारबोदोंमोन होननानै न'खरनि सुबुंफोरा फोरमायदों। दा बिनि पालसार बाइक आरो हेलमेट, मास्क आरो सेन्देलखौ गंसे दालांनि गोजौआव मोननाय जादों। बिनि थाखायनो गोबां सुबुंफोरा दैयाव बारसोमनानै थैदों नामा होननानै सन्देह खालामदोंमोन। नाथाय खाथि खाला दैयावबो नागिरजोब्बाय, नाथाय मोननो थाङाखै। बिनिखायनो दिनै न'खरनि सुबुंफोरा हालाय हाफाय जानानै दङ आरो गोबां पुलिसफोरनोबो खिन्थाबाय, दिनै नागिरगासिनो दङ। बिनिखायनो सोरबाफोर नुयोब्ला नैबे जामबुं नाम्बाराव खोन्थाहरनो थाखाय न'खरनि मानसिफोरा खावलायहरदों। 78965400 बे नाम्बाराव नुयोब्ला खोन्थाहरनो थाखाय न'नि सुबुंफोरा खावलायहरनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। न'खरनि फोरमायनाय बायदिब्ला बियो दिनै सुइसाइड जाथावथाव नङा होननानै फोरमायदों। न'आव जेबो नांलायनाय खमनाय जायाखै, बेनिखायनो बियो सुइसाइड जाथावा होननानै न'खरनि सुबुंफोरा फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जायो। मैया उत्तर प्रदेशनि सांदौली ओनसोलाव गेंस्टार कwnwsongलांनि न'आवहाय सिग्रोबनाय खालामदोंमोन उत्तर प्रदेश पुलिसफोरा। नाथाय उल्था पुलिसफोरखौसो केस होनायखौ, अजद दिखांनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। कwnwsongलांनि फिसाजोआ फासि नांनाय अबस्थायाव मोननाय जादों। कwnwsongलांनि अजद दिखांनाय बायदिब्ला गावनि फिसाजोखौहाय 8 आरो 10 पुलिसफोर लेडि कनस्टेबलजों लोगोसे हेरेसमेन्ट खालामनानै गोबां स्टेटमेन्ट खालामनायाव खोन्थायैनि जाहोनावहाय बेखौहाय बुनानै फांखायाव फासि होनांनानै गालांदों होननानै गेंस्टार कwnwsongलांआ पुलिसनि सायाव अजद दिखांनायखौ मोननानै उत्तर प्रदेशनि पुलिसफोरा दिनै आवबा जानानै दङ। मोनसे बिटिआर ओनसोलनि थाखाय गोजोनथाव खौरां। उदालगुरि जिल्लानि खाग्राबारि गामिनि आर्चारि गेलेगिरि प्रमिला दैमारिया आसाम रायजोनि जानानै सनानि मेडेल 2 देरहाबोयो आरो रुपानि मेडेल 1 देरहाबोयो। बे बान्थाखौ मोननानै बिथाङा गोबांथार गोजोननाय मोननायखौ फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों। बेजों लोगोसे बियो जोंनि बर' हारिनि मोनसे देरगाथाव आरो जोंनि आसाम रायजोनि थाखाय मोनसे देरगाथाव होननानै जोङो मिथिनो मोननाय जायो। गोबां सुबुंफ्रानो गावनि बिसा हिन्जावखौहाय मोजां नोजोरजों नाया, गावनि बिसा हौवाखौल' नायो। नायदो, सासे बर' हिन्जाव बिसायाबो गावनि हारि आरो न'खरखौ मान सन्मान लाबोनो हायो। बेजोंनो जोङो मिथिनो हायो जोंनि बर' हारिनि आरो न'खरनि समाजनि गासै गोग्गो थासारि आरो मुंदांखा लाबोनो हायो सासे बिसा हिन्जावाबो। बेनिखायनो गासैबो गाव गावनि बिसाफोरखौ मोजां एनकारेजमेन्ट होनानै मोजां नोजोरजों खांबोनांगौ आरो मोजां बोसोनफोरजों जोङो खांबोनाया गोनांथि। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर थाबाय। अन्नानै चेनेलखौ लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। जै बर' हारिनि जै।